गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गासै रायजो राजानिसिम खुलुमनाय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै बे समाव आङो दसे सम मोननायावनो दोंसे गान प्रेक्टिस खालामनो सानदों। प्रग्रामफ्रा लासै लासै खाथि साफैबोगासिनो दङ। दा नैबे समाव 1 घन्टा आङो स्पेस मोनो। 8:15 आं फिसाजोखौ फरायसालियाव दोनहैयो। बेनिफ्राय फैफिननानै दसे आं स्पेस मोनो। बेनिफ्राय आंहाबो क्लास दङ, गंसे प्राइभेट फरायसालियाव आं फोरोङो नालाय। बेखायनो हाखु दाखुब्लाबो एसे गोसोआव थाथोंसै होननानै नैबे जुबिन सारनि आदिबासि मेथाइया पुराना जाबाय, थेवब्लाबो माने एभारग्रिन मेथाइ। थैनो रोङाफोर मेथाइफ्रा जेब्लाबो दामजाबाय थायो, बयबो खोनासंबाय थायो। ओंखायनो आंबो प्रग्रामनि थाखाय ओरैनो सेलेक्ट खालामनानै लादों। एसे गोसोआव थानो थाखाय आङो प्रेक्टिस खालामनोसै। পাতা তোলা যেমন তেমন, কলম কাটা বেড়ার দিকদারি, এমনি কর দেওয়া মুখে তাড়াতাড়ি, বিঙ্গুল মারিল চকিদার ডাকিল, কামজাতে হবে মুখে বড়া দেরি। পাতা তোলা যেমন তেমন, কলম কাটা বেড়ার দিকদারি, এমনি কর দেওয়া মুখে তাড়াতাড়ি, বিঙ্গুল মারিল চকিদার ডাকিল, কামজাতে হবে মুখে ভাড়া দেরি, বিঙ্গুল মারিল চকিদার ডাকিল, কামজাতে হবে মুখে ভাড়া দেরি। সর্দার বলে কাম কাম, বাবু বলে টিকা কাম, কলম কাটা নাই করনে সে শাহাবুদ্দিনে গালি খাম। সর্দার বলে কাম কাম, বাবু বলে টিকা কাম, কলম কাটা নাই করনে সে শাহাবুদ্দিনে গালি খাম। সবাই দিবে লম্বা চওড়া গালি, এমনি করে দেওয়া মুখে তাড়াতাড়ি, বিঙ্গুল মারিল চকিদার ডাকিল, কামজাতে হবে মুখে ভাড়া দেরি, বিঙ্গুল মারিল চকিদার ডাকিল, কামজাতে হবে মুখে ভাড়া দেরি। সবে দিনে কাম করি, 12 দিনে তলব ঘুরি, ঘর সংসারের জ্বালায় দুবাটি হাড়িও খালি। সবে দিনে কাম করি, 12 দিনে তলব ঘুরি, ঘর সংসারের জ্বালায় দুবাটি হাড়িও খালি, বোনাস পালে আইন দিব চারি, এমনি নাই করবি মুখে দিগদারি, সকালে সকালে কামে যাতে হলে, কর দিবি তোকে মই তাড়াতাড়ি, সকালে সকালে কামে যাতে হলে, কর দিবি তোকে মই তাড়াতাড়ি। পাতা তোলা যেমন তেমন, কলম কাটা বেড়ার দিকদারি, এমনি কর দেওয়া মুখে তাড়াতাড়ি,
বিংবুল মারিল চকিদার ডাকিল কামজাতে হবে মুখে বড়া দেরি বিংবুল মারিল চকিদার ডাকিল কামজাতে হবে মুখে বড়া দেরি बेनोमोन मेथाइया गुबुन हारिनि मेथाइ जाहैबाय नालाय खुगाफ्राव मालाबा सौथुलायलांनो नागिरो थेवब्लाबो नाजानायाव दङ नाजाबाय थागोन दायो बे समाव आङो समाबो एसे खम बेनिखायनो लासै लासै बेबायदिनो सम एसे एसे मोननाय समावनो आङो दोंफा सोलोंलांबायबो थागोन आरो नोंथांमोननोबो बे सोलोंनायखौनो दैथायहरबाय थागोन गाज्रि दामोन अननानै आं बे समाव फंनैसो बाथ्रा बुंगोन दा जोंहा माखासे रियेलिटि श' फैगासिनो दं बर'नि गेजेराव जेरै बिशानि खुंजानो गोनां एवार्ड फांसनाव मेथाइ खननायनि कम्पिटिसन लादों आरो बेबायदिनो एबसुनि खुंजानो गोनां माखासे जिल्ला डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेल बैफ्रावबो जोंहा देंखो मु 1, 2, 3 बादायलायनाय फैगासिनो दं आरो गोबां अर्गेनाइजेसनफ्राबो बेबायदिनो हारिमुखौ गोसो होनानै गासैबो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय एखे समानैनो लांफानो थाखाय नाजागासिनो दङ दा बैफ्राव खननोब्ला एबा बैफ्राव बाहागो लानोब्ला नोंथांमोना दानिफ्रायनो मोजां प्रिपेयार जानांगोन फैबाय थानाय जेनेरेसनफ्रा बाथ्राया जाहैबाय जोङो दिनै मेथाइ खनो नाथाय मोजां फोरोंगुरु जोंनियाव गैया दङब्लाबो खोब लिमिटेड दा बेनिखायनो गाव गावनि नाजानायाबो थानांगोन दा बेयाव बाहागो लानो थाखाय आं फंनैसोल' बाथ्रा बुंगोन जिहेतु जोङो बर'नि गेजेराव दायो देंखो मु 1, 2, 3 होनना बुंब्ला रावबो मिथियै गैया दा बेखौ बाहागो लानोब्ला बेयाव माखासे नियम दङ बे नियमफोरखौ मोजाङै फालिनांगोन जेरै जोङो सुबुं मेथाइखौ बेवहाय बांसिन इम्परटेन्स होनाय जायो बेनिफ्राय गोदान मेथाइजों लोगोसे गोबां आदार कास्टनि मेथाइफोरखौबो बेयाव लाफानाय जायो दा बै मेथाइफोर खननाय समफ्राव गाव सुजुनायानो जा एबा गुबुननि मेथाइयानो जा अडिअ'नियानो जा जिखुनु जा दा बै मेथाइफोरखौ गावनि गारांजों खाब जानाय बायदि एबा फिट जानाय बायदि मेथाइफोरखौ सेलेक्ट खालामनानै लानांगौ सेलेक्ट खालामनायनि गेजेरावबो आरो मोनसे बाहागो दंबावो बे जाहैबाय स्केल आरो ताल दे जोंनि मानसिफ्रा गोरा मेथाइखौ खननो सेस्था खालामो नंगौ थिगानो दं गोरा मेथाइफोरखौ खनोब्ला सानफ्रामबो खनबाय थायोब्ला रेवाज बायदि जानानै गारामायाव फुथिखाङो एबा एडजास्ट जाहैयो नाथाय खेबसेयैनो जों बेखौ हाया सम लायो दा बेनिखायनो बै मेथाइफोरखौ जेरै हमनानै ला दा जोङो बलिउडनि माखासे मेथाइफ्रा गोबां हाई स्केलाव जायो नाथाय जोंनि गारामाया बैफोरखौ मोनहास'वा दा मोनहास'वाबा मा खालामनांगौ जोङो गावनि गारामाया बेसेबां स्केलाव फिट जायो खाब जायो बेखौ जोङो नायनानै लानांगौ जे बै आर्टिस्टआ हाई स्केलाव खनदों होननानै जे जों बेजों समान खारफानांगौबा हागोन बेबो जाजोबनो हाया बा नंजोबा बेनिखायनो गावबा गाव मोनसे स्केल सेलेक्सन खालामनानै लानांगौ हाई एन्ड ल'आ गावनि गारामायाव माबायदि खाब जायो बेसेबांसिम नों हाई बोनो हायो बेसेबांसिम ल' बोनो हायो बेखौ गाव आन्दाज खालामनानै सायख'नानै लानांगौ होमब्लाना जोङो खननाय समाव गल जाया नोङो गोसोबायदि भेरिएसन होनो हायो कास होनो हायो गोसोबायदि नोङो मेल'डि होनो हायो दा बेखौ बयबो थाल ला अननानै फैबाय थानाय जेनेरेसनफ्रा जाहाथे हायोब्ला बै जाय आर्टिस्टआ खननानै दोनदों बेनिफ्राय साबसिन हामसिन खननो हायो नामा बेखौ अराय समबो नाजाबाय था होमब्लानो नोङो जिउआव साक्सेस जागोन आरो जोङो गुरु गैया एबा फोरोंगिरि गैया होननानै गावखौ दुसिनो नाङा जे गुरु गैयैखाय आं रोङाखै जोंबो गुरु गैया एबा बलिउडनि गोबां आर्टिस्टफ्राबो गुरु गैया होनना बुंनो हायो जोङो दा थेवब्लाबो बिथांमोना गाव गावनि नाजानायजों जानो हादों नाम खालामनो हादों बे गावनि नाजानायनि सायाव दा जों बैफोरबायदि मेथाइफोरखौ सोलोंनोब्ला
जेरै हमनानै ला जोङो बलिउडनि आर्टिस्ट जेरै सनु निगम, जेरै हमनानै ला जोङो अरिजित सिं, एबा सिगां सारिनि जेरै महम्मद आजिज, महम्मद रफि, आरो बेबायदिनो जेनेबा जोंनि लेजेन्डारि मा मुंमोन, सरि गोसोआव फैयाखै, मिन्थिबाय थादोंब्लाबो गोसोआव फैयाखै। जिखुनु बिथांमोननि माखासे क्लासिकेल बिटनि मेथाइफोरखौ जुदि जोङो सानफ्रामबो रिवाज बायदि खालामोब्ला मेथाइ खननाया गोरलै जानानै फैयो। बिथांमोननि गोरा गोरा मेथाइफोरखौ जों जुदि फल' खालामनो हानाय जायोब्ला मेथाइ खननायाव खोब गोरलै जायो। बेखौ नोंथांमोना खालामनायोब्ला आन्दाज मोनगोन। बेनिखायनो आं बे खोथाखौ बुंबाय आरो समाबो खम। फोजोबनायनि सिगां आं बेखौनो बुंगोन, सानफ्रामबो बुंग्रा बायदि अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइबखौ खालामनो दाबाव। अन्नानै खालामनानै होदो। खुलुमबाय, गोजोन्थों।